गोजोन फुंबिलि थिगैनो दंना? हा? थिगैनो दं? जों दा बिमानि रावखौ मानो जोङो अनसायनांगौ बेजों सोमोन्दो गोनां दोंसे मेथाइ आवरायग्रोनोसै ना? बिनि उनावसो जोङो फरा फोरोंथाइ होनायखौ खालामनोसै, क्लासखौ खालामनोसै। बुजिबाय? बयबो आं बुंनाय बुंफाजोब दे। थिगैनो दं? साखाफारा जाना दं? रेडि जाना दं? आर इउ रेडि? जों मानो बिमानि रावखौ अनसायनांगौ बेजों सोमोन्दो गोनां नैबे मेथाइआ दे। आरो बेबायदिनो जोङो मा खालामनो हागोन? जोंनि बिमा रावनि फारसे जोंनि बिमानि रावनि फारसे अननाय, बे अननायखौ जोङो लानानै फैनो हागोन दे। बेसेबांदि गोदै बिमानि रावा, गोरबो बिखा सुग्लाय होग्रा, जोंनि गोजोर सिनायथि बियो, सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा, साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा, सुबुं माहारिनि दुखु जारलाखौ बुंहोगोरनायनि सनामुखि खुगाजोंनो लिरलांथों सुबुंथिनि सैथो जारिमिनखौ, बर' थुनलाइनि गोथार बिखायावनो, थुनलाइयानो आयना जेब्ला सुबुं माहारिनि बेरखांथों बेयाव बयनिबो जिउ सायख', बिरबाय थैथों फैलाव मुलुगनि बिखायाव, जोंनि आंगो बिमानि मिजिं सानस्रिफोरा, बेसेबांदि गोदै बिमानि रावा, गोरबो बिखा सुग्लाय होग्रा, जोंनि गोजोर सिनायथि बियो, सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा, साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा, जोब्बाय आखाइ खबनांगौ। ओमफ्राय बे मेथाइनि गेजेरजों जों मा खालामनो हायो? जोङो सानदांनो हायो जोंनि बिमानि रावा बिराद गोदै ना? रोदोमसा मा जाखो? रोदोमसा खोनासं, बे मेथाइनि गेजेरजों जोङो मा खालामनो हायो? जों दि बर' राव रायलायदों, बे बर' रावा मोनसे जोंनि बिमानि गोदैथार राव, नंगौना? आरो बे बिमानि रावजोंनो मा खालामनो हायो जोङो? मा जोंनि साननायखौ सोरनोबा फोरमायनो हायो ना? बाथ्रा रायलायनानै सोरनोबा जोङो खिन्थानो हायो ना हाया? बर'नि रावजोंनो हायो ना हाया? आरो मा बेजोंनो मा खालामनो हायो? जोंनि बिमानि रावजोंनो जारिमिनबो लिरनो हायो जोङो ना? जारिमिन, गावनि जिउ जारिमिनबो लिरनो हायो ना हाया? बेजोंनो जोङो जोंनि मा
बिमानि रावखौबो लिरनो हायो, बिथराइखौबो लिरनो हायो, सानखान्थिबो सोलोंनो हायो बे रावजोंनो। हा? हायोना हाया? बे रावजोंनो बिगियानबो सोलोंनो हायो। बे रावजोंनो मा जों आरो जोंनि आबहावा बिजाबबो सोलोंनो हायो। हागोन ना हाया? बा बे जोंनि थाखाय मोनसे मा दुगाथाव, बेयो जोंनि थाखाय बे मोनसे प्राउड। जोंदि बेबायदि गावनि बिमानि रावजों लेखा फरायनो मोनदों, जोंनि थाखाय बेयो मोनसे दुगाथाव। नंगौना नङा? आरो मा होनदों? थुनलाइयानो आयना, जेब्ला सुबुं माहारिनि बे मोनसे आयना बायदि। आयनायाव जोंनि महरखौ नायबाथाय जोंनि महर मुस्रिखौ नुयो। जेरै मोखाङाव जि माबा माबि दङ बेखौ जों नुजोबो ना, मोखाङाव दागो नांना थानाय मानाय ना नुवा? बेबायदिनो बे थुनलाइखौ नायोबाथाय, बर' हारिनि थुनलाइखौ नायोबाथाय, बर' हारिया मा जायो, मा लोङो, मा मावनो मोजां मोनो, सोर सोर गेदेमा सुबुं दङ बर'नि गेजेराव, बे आरो सोर सोर थुनलाइगिरिया मा मा लिरलांदों, सोर खन्थाइगिरिया मा लिरदों, सोर रायथाइगिरिया मा लिरदों, बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ जोङो थुनलाइखौ नायोबाथाय मिथिनो मोनो आरो। नङा होमबा? नंगौ नङा? मोनसे ओंखायनो थुनलाइखौ आयना बायदि होनना बुंदों आरो। मा जाबाय? बेखिनियानो दा थाखो फोरोंथाइ होनाय हाबाफारिखौ जागायनोसै ना?